खामानिफोर दं आरो ना आंहा, बेनिखायनो आङो बे इउटुबाव आङो सम होनो हायाखै आरो ना। मानि Hello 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 hey what's up guys, नोंथांमोन साफ्रोमखौबो आरोबाव आंनि बिपिडि बर' ब्लग चेनेलाव गोसो गोथारै स्राय बरायनानै फैनाय थाबाय। स' आङो आंनि चेनेलावहाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरो ना, गोबां बिदिनो जाहोनफोर दङमोन, बेनिखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखै आरो ना। दा आं दिनै बे भिडिअ हरखाबै भिडिअ लाबोनायनि जाहोना जाबाय, आङो मा होनना बुंगोन आरो ना, बहुत हेपि आङो लाइफआव, आंनि जिबनाव बहुत हेपि आरो ना। आङो माने आङो बाइक गंसे गोदान बायबाय आरो ना, गोदान माने सेकेन्डसो, खिन्थु आंनि आंनोबा गोदान जाबाय आरो ना। बे बाइकआनो जाहैबाय नै खिथिसै नामा। आरो लोगोफोर, दासिमबो नोंथांमोना आंनि बे पिडि बर' ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ जोलै जोलै साबस्क्राइब खालामदो आरो ना, बरियानो 1K खालामना होदो जोलै जोलै। 1 2 3 नै लोगोफोर, बेनो आरो ना आंनि बाइक गोदाना। नै नोंथांमोना नायनो हागोन, डिउक 200 आरो ना, 2016नि मडेल आरो ना, BS4, BS4 आरो ना। नै नोंथांमोना नायनो हागोन, नै बरियानो गोबाव जायाखै आरो ना लाबोनायाबो आङो। नै नोंथांमोना नायनो हागोन माबायदि आरो ना, लुकखौ नायदो। नै नोंथांमोना नै बरियानो साउन्डखौ नायनोसै आरो ना लोगोफोर, साउन्डआ माबायदि गाबो नायदो। दायो स्टार्ट होनोसै बरियानो। लोगोफोर साउन्डआ गिदिर साउन्डआ लोगोफोर। नै बेनो आरो ना लोगोफोर बाइकआ माबायदि, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो आरो ना साउन्डखौ माबायदि नांखो। BS4 आरो ना 2016नि। नै दा आङो नोंथांमोननो माने ब्लगखौ लाबोबाय हासिगोन आरो ना बे बाइकजोंनो बरियानो। गप्रखौ लायनोसै आरो ना जोङो, गाबोनफोर लायनोसै दा आं गप्रखौ आं गोदाननो बरियानो। नोंथांमोना माने ब्लगखौ नुबाय हासिगोन आरो ना बे बाइकजोंनो। आं सानायखौ नायदो आरो ना, आं माबायदि सायो नायबानो जाबाय। आरो लोगोफोर, गारिया ना जेबो प्रब्लेम गैया आरो ना, नै बरियाखा, इन्जिन तिन्जिन माने जेबो प्रब्लेम गैया आरो ना। साननैसोनि उनाव रिंफोराव बरियानो ग्राफिक्स होजोबसै आरो ना इफोराव, नै बरियानो होजोबसै इफोराव, होमबासो मोजांसिन नुगोन आरो ना, गारिखौ हेभि नुगोन। नै दायो बारा मोजां नुवाखै, दा ग्राफिक्स होबासो खाथार नुसिगोन आरो ना। स' लोगोफोर, नोंथांमोना साउन्डखौ खोनाबाय बाइकनिखौ आरो ना। भिडिअआ बेखिनियानोसै, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो ना। बरियानो आं बिदिनो ब्लग बनायनोसै बरियानो, मा होनो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो ना। बाइकआनो मोजां नंगौना नङा, मोजांबा मोजां मोजां बुंहरदो, हामाबालाय हामा बुंहरदो आरो ना बरियानो। बाय बाय।